Hello everyone, welcome back to my channel. So guys, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै आंना फिसालाया नै ब्लग खालामलांगासिनो आरोना लोगोफोर। गुड मर्निं। ओमफ्राय आङो दायो मुकुलिका स्कुलाव लांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेगानो खेंखाख्रा जाबाय नै फिसालानिया। ओमफ्राय दायो 9ता जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै लामायाव सोर जना दं नै। लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आङो दिनैहाय आंनि बे दिनै माथिं दङ ओमफ्राय मुकुलिकायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेनिफ्रायनो जागायबाय आरोना दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय आङोहाय फुंनि स्कुलाव बेखौ दोनफैदों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नै दं लोगोफोर। ओमफ्राय नै आंना फिसाला थाबायगासिनो आरो बिथिंजाय आरोना। बैयाव थांगोन आरो बै स्कुलाव थांगोन। बिनि स्कुला बैयाव नाय आसि थुना खिथादों नै थांगोन ने थांगोन थौ बेगाबो खेंख्रा जाबाय नै फारसेथिं दै लादों नालाय। ओमफ्राय अजन जाबाय फारसेथिं खेंख्रा जालायलायबाय नै आंनि फिसालानिफ्राय स्टार्ट खालामबाय नै। ओमफ्राय एलपि स्कुला बिराद गोबाव जाबायमोन आरोना एलपि स्कुलखौ आङो भिडिअ खालामैया लोगोफोर। नैबे जाबाय जों गामिनि एलपि स्कुल। नैबे जाबाय फिल्ड आरोना नैबेखिनिया फिल्ड। ओमफ्राय बिथिंहाय नै अंगनबादि स्कुला नैबे आरोना साथिंजाय बिथिंहाय बेबायदि नुयो आरो। ओमफ्राय सिङाव मोजाङानो बिराद मोजां खालामदों आरो सिङावहाय फेसिलिटि दंजोबो आरो। ओमफ्राय नै फिसालाया आंहा सिगांथार आरो गथ'फ्रा गेलेगासिनो स्कुलावहाय। ओमफ्राय इयो दखानाव जाहैग्रोयो आरो दखानाव थांग्रोगोनसो नामाथाय नायहरदों इनि फिथाफोरखौ। दा फैथ'वाखै आरो बायदेव बिसिनिया। ओमफ्राय दसे जना थाथ'नोसै दखानाव। ओमफ्राय दखानाव थांग्रोयो इयो दखानाव थांग्रोयो बिदाया बेलेग। ओंखाम जाखां लोंखां संखां हिरिखां आङो फिसालाखौ स्कुलाव दोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय रायजो जानायनि खामानि नालाय फोजोबनानै फैबाय आङो। ओमफ्रायो मा बेखौ फुनसैबो फैयाखै लोगोफोर आगासर साबो मास्टारफ्रा दखानाव जाग्रायखागोन आरो इनिया मा नांगौ तेरे मेरे को नोंना फैसा दंखायो फैसा गैयाबा मानो फैदों नों आदा फैनो स्टेनावसो दंलै स्टेनासो मिथिगौ बोरो फैसा बोरो फैसा बोरो 20 थाखा फन थाखा दं आबैनि लाखिखा दावहोनोनो दाहोगोन स्कुल बाजिगोन सोनासो लाखिनसिगोन नै फैसाखौ सोना लाखिनबायसो नै होआ आरो आबैनो आयंनो होदो फिथा जानायनि होदो पकेटाव सोना लाखिनो नै फैसाखौ 50 थाखाखौ सिनायखायो मोनसे लादो गरमथार आयु मोनसेबा अखा हादोदां गथ'फोरनि ब्याम खालामनाया आयु जारलासो ini askatarlah ini ब्याम खालामनाया नै सोरनिखौ आस्का खालामखायो नै हाय थाबा एसे सोरबा सोरबा फैयाखैदां सरकारि स्कुलनि ब्याम खालामनाया बिदिनो खालामो नै एलपि स्कुलनि स्टुडेन्टफ्रा मोसौआबो खनफाबाय नामा होदो गोलैगोन सियान
थाबायनायानो मैयाबो बेग मोननायखाय दुगा बेग बानानै थाबायबाय ओइथिं दै जिरि मोनदों माबा ओइ देलायना मोनदों थांफानो खारफाबाय गोलैबाय सौथुनानै नों साहा रोंगोन बिसोरजों जमा जमा